नोंनि फिसाजों संसार जाफिननो गोसो दंना गैया? बिदियावथ' मोनो। माने सिरि गोसो जाबानो हाबा जानाय, गोसो जाबानो गारना खारनाय, सामफ्रामबो बिदिल'सै लोगोफोर। दा आं बेखौनो देखायलांगासिनो दङ। माने बेंगालराव सासे आइजोआ फिसाय गारनानै खारनानैहाय बेंगालराव हमजाहैदों आरोखि ना, बे घटना। नोंथांमोननो आं देखायलांगासिनो दङ, नोंथांमोना नायलांबानो जाबाय, नायलांबा बुजिगोन आरोखि मानसिया बबेनि। नोंथांमोना भिडिअनि गेजेरजों नुलांगोन। जायखिजाया नोंथांमोना भिडिअखौ नायलांबानो जाबाय। नायलांनानै नोंथांमोननि बुजिनायनिफ्राय कमेन्ट सेक्सनाव फोरमायहरबानो जाबाय आरोखि। जोंनि बर' समाजाव दैलि बेबायदिल'सै, माने गोदाव सोराव दैलि मबाइल खुलिनानै नायबानो गासिबो फिसाय खारनायनो, हौवा खारनायनो, बिसि फिसा गारनानै खारनाय, हाबा जानानै खारनाय, बेबायदिल'सै आरोखि ना। दा जायखिजाया आं गोलावखौ बुंला लोगोफोर, नोंथांमोना नायलांदो, नायलांनानै बुजिबानो जाबाय आरो कमेन्ट सेक्सनाव नोंथांमोननि बुजिनायनिफ्राय फोरमायहरबानो जाबाय आरोखि। सासेबाव आरोखि ना, खारनानै थाहैदोंमोन, फिसा गोनांखा मानसिया। ओमफ्राय दा बबे जायगायाव हमजादों नोंथांमोना भिडिअनि थ्रुयै नुलांगोन। जायखिजाया मोननै आपडेट आं होनो थांगासिनो दं आरोखि ना लोगोफोर। नोंथांमोना नायलाङोबा बुजिजोबगोन, नायलांबानो जाबाय। आं दा भिडिअखौ होलांनि, नोंथांमोना नायलां। आं सिल्लिनि सुलमारि थानाया सिल्लि गोग्लैयो, ओमफ्राय सुलमारि गामिया पस्ट अफिसाबो सिल्लि। बेसेबां गोबाव जाखो नोंखौ लोगो मोननाया? लोगो मोननाया जों रिलेसनशिपआव थानाया सप्तासे जाबाय। बेनि सिगां रायलायनाया बेबो कम्पानियाव मावदों, आंबो कम्पानियाव मावदों। 4 मास बिदिनो जाबायमोन आरोना। ओमफ्राय दा नों मा सानदों? बेखौ हाबा लानो सानदों ना बिनि असे फिसायनो हगारफिनगोन? दा आं बेनो हगारफिनबाय, बेनो हगारफिनबाय। नेक्स्ट टाइम बिदि खामानि मावगोन नामा नों? ओमफ्राय नोंहा न'खर दंना गैया? दङ। गथ'फ्रा? सासे दं, फिसाजो। बेसे गिदिर, खै बोसोर? 4.5 बोसोर जाबाय। दे जाबाय, नेक्स्ट टाइम बिदि खामानि मावनांगौ दे। मोजां सिदा सिदा बुं, हो, गलमाल बुंनाङा। बे सोदोमथिखौ बुं, सैथो खोथाखौ बुं। नोङो थांफिनोब्ला माबायै थागोन आरामसे। नोंसोर दा थांनानै बावनो नोंसोर खामानि मावलायना मायो, रायजो राजायासो सिगां नायगोन। गतिके नोंसोरखौ सान्तिखौ लुगैयो ना बेबायदि थांनानै बेबायदि न'खौ गाज्रि खालामनायखौ लुगैयो? नोंसोर डिसिसन लाबानो जाबाय। दा नोङो दा मा सानदों बेखौल' बुंदो। हौवाजों थांगोन ना थाङा? नोंनिया मा नाम? मैना ब्रह्म। मैना ब्रह्म। ओमफ्राय गामिया? मणिपुर। दिनै दि नोङो बेजों थाफैदों, जेनेबा बेसे गोबाव जाखो बेजों? सप्ता खनसे जाबाय। सप्ता खनसे जाबाय। नोङो दिनै जों नोंखौ हमनाय जाबाय बेवहाय, दिनै नोंसिनि संसारनि मोजांनि थाखाय जों खालामदों दे। दिनै नोंनि फिसायजों नों थांफिनगोन ना थांफिना? संसार जाफिननो गोसो दंना गैया नों? दे बुंदो। नोंनि फिसायजों संसार जाफिननो गोसो दंना गैया? बिदियावथ' मोनो। माने सिरि नोंनि फिसायखौ नों गनायगोन ना गनाया? नों संसार जानो गोसो दंना गैया नोंनि फिसायजों? नोङो बेयाव बुंनानै जों बेलेग खालामनो। नों गामियाव थांगोन ना थाङा? गामियाव थाङो। गामियाव थांगोन? होमब्ला नोंनि फिसायजों नों संसार जानो गोसो गैया, बेखौ मानो बुंनो हादों? गोसो गैयाबा गैया बुं, नोङो सिदानो मिथिबाय? संसार जानो गोसो दंना गैया सिदा बुं, दंबा दं, गैयाबा गैया। बुंदो दे, बुंलाय। मिथिबाय? नोंनि गोसोआव मा साननाय बेखौसो जों सोंदों। बेखौ बुंनो हाया, बिनि फिननाया गैया नोंनाव। थांनोसै। थांनोसै? नोङो दा डिसिसन ला, फिसायजों थानो हागोन ना हाया बेखौ बुं क्लियारलि। बेखौसो सोंगासिनो आङो। जोंनिफ्राय बेल'सो नांगौ दायो। थांसै। नुनायनि खोथा नङा। संसार जानो हागोन ना हाया बेखौ सोंदों। आं दहायनो होनखादों माथो, आं थांफिनगोन होननानै। हौवाजों संसार जानो हागोन ना हाया बेखौ सोंदों उनाव। हागोन हाया? लांनो फैबाय जेला थांसै आं। हौवाजों संसार जानो हागोन ना हाया बेखौ सोंदों उनाव। थांनोसै। संसार जागोन? हौवाजों थांफिनगोन दा? मा नेक्स्ट टाइमाव लोगो हमबावगोन नामा? लोगो हमला? बायचान्स जुदि नों बेजों लोगो हमबावबा जेबो नङा। मा खालामनो खालामबानो जाबाय।
नोंसिनि गोसो नोंसोर मा खालामो नेक्स्ट टाइम बेबायदि जानो मोना दे हौवाजों थांसिगोन दा संसार जासिगोन दा जागोन दे दिनैनिफ्राय नोङो हिनजावखौ टर्चार खालामबावगोन नामा खालायलाय आं बुखायाबो सार लोंनानै टर्चार खालामगोन बुवाबो आङो बुदोंबा थों आं बुखायाबो टर्चारबो खालायखाया आङो नोंखौ रायलायनो होआखै नों जि सोंदों बेखौ लायनोसै टर्चार खालायालै सार लोंनानै आरो आं मानि थाखाय नागिरदों दा आं हिनजावा गोदाव सोराव बैयाव बारैनो गुबुन हौवाजों बोरैबा लोगो मोननानै बिदि थांबाय दा नेक्स्ट टाइम आगोर नों जुदि बेबायदि गोदाव सोराव खालामोब्ला आरो बेबायदि नुबावोब्ला जों नोंखौ मा खालामनांगौ दे आं नोंसोरो जा साजा होयो आं मानियो आं मानि थाखाय नागिरदों हिनजावखौ आं रायजो जानोसो नागिरदोंना दा नों बिदि नागिरनानै लांफैबाय दा लांफिननानै आरो जों जुदि गोदाव सोराव बेबायदि खालामबावोबा खालाया टर्चार होबाय थायोबा नोंसोरो माबा एक्सन लाबो लानो हागोन आंनाव अलरेडि नाम्बारबो दंखायो आरो मानसिखौ सिनायखाबाय एबसुआवबो हरनो हागोन आरो दिनैनिफ्राय आं मोजां संसार जासिगोन हिनजावजों होननानै बुंनांगौ दा आं मोजां संसार जागोन आंहा जेबो बेजों प्रब्लेम गैखाया आं जागोन बेजों गथ' सानै दङ गथ' सानैनि इयुननि लाइफखौ नायनानैसो आं बेखौ दा नागिरफैनाय जादों आरो होमबा जाबायना सार दे 나가는 건 캠퍼스만 여러 팀 가시면 그러고 와요. 알라니제가 우리만 치나마 우리만 치면 누가 와 코로가 와 코로가 와 한번 영어 한 코로 일하는 물에 머려 토블레 더 감나라기야 뭐해 감나라기야 दा आपडेटआ बेनोसैमोन लोगोफोर नोंथांमोना नुलांखाबाय दा नोंथांमोननि बुजिनायनिफ्राय कमेन्ट सेक्सनाव फोरमायहरदो दा भिडिअखौ आं एसेयावनो दोनथ'नोसै लोगोफोर बयनिसिमबो गोजोन्थों आरो उननि आपडेटआव लोगो मोनफिनसिगोन